भारत उदांस्रि साननि सानसे सिगाङावनो आसामाव मोनसे सोमोनांथाव जाथाय गंसे साखा खबब्रै गारियाव गुलि गावनाय जाथाय। भारत उदांस्रि साननि माखासे घन्टा सम सिगाङावनो बे सोमोनांथाव जाथाया जादों। जाथायानो जादों तिनसुकिया जिल्लायाव सा सानजा भारतनि गिख्रंथाव असमिया उदखारि हानजा आलफा आइआ 15 आगस्ट खालि एबा भारत उदांस्रि सानाव आसामाव बन्द फोसावदों। बन्द फोसावनायखौ लानानै आसामाव गोबां सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय फैदों। मा समाव मा मावगोन जेबो बुंनो हाया। जाउनाव आलफा आइ असमिया उदखारि हानजाखौ बयबो गिख्रंथाव होनना मिथिगौ आरो सिगाङावबो गिख्रंथाव हाबा मावखांबाय। असमिया उदखारि हानजा आलफा आइनि बन्द फोसावनायखौ नोजोर बोनानै आसाम पुलिसा सांग्रांथिनि थाखाय हर सान हाबा मावनाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बेबायदि थांनाय हरनि 2 बाजियाव तिनसुकिया जिल्लानि बरगुरि बाइपासआव गंसे लामाजों फैबाय थानाय गारिखौ आसाम पुलिसा गुलि गावना गोनां जादों। मिथिनाय बायदिब्ला फैबाय थानाय गंसे गारिखौ नायबिजिरनो थाखाय लाखिथ'नो खावलायदोंमोन, नाथाय गारिखौ लाखियाखै। गारिखौ लाखियैयावबो गुलि गावनो गोनां जादों होननानै मिथिहोदों पुलिस बिफाना। दा गारिखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। आसामनि स्पेशल डिजिपि जिपि सिंहआ मिथिहोदों दि आलफाया थाव आरो साहा बागानाव थानाय सुबुंफोरखौ टारगेट खालामदों। आलफा आइआ भारत उदांस्रि सान फालिनायाव तिनसुकियायाव हाबनानै बायदि गिख्रंथाव हाबा मावनो हागौ। बेखौ लानानै पुलिसा फारफ्रोमथिंबो गोख्रोङै हाबा मावनाया सोलिगासिनो दं। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे खौरां। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।